खुलुमबाय मोनाबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय गाबोननि जानो गोनां दुरान्ड कापनि मेच उडिशा एफसि आरो इन्डियान आर्मी बे मोननैनि गेजेराव जेनाखि जानो गोनां मेच बे जानो गोनां मेचनि टिकेटखौ जोङो दा दसे समनि उनावनो 7:45 बाजिनिफ्राय जोङो टिकेटखौ मोननै क'क्राझारनि मोननै काउन्टाराव सेल खालामनायनि मोनसे बेबस्था खालामनाय जादों बिनि थाखायनो आङो नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो लुगैदों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेनाखि स्पर्ट्स अफिस बे अफिसाव KDSA क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन बेवहाय मोनसे जायगायाव जोङो सेल खालामगोन बिनि उनाव सिखोनाझार जिमनासियाम क'क्राझार टाइकवान्ड' एस'सिएशन होननानैबो जोङो मिन्थियो बियो थिग फाग्ला बाबा मन्दिरनि अपोजिटआव बे मोननै जायगायाव दाहायनि 7:45 बाजिनिफ्राय टिकेटखौ मोनगोन आरो गाबोन फुंनि 6:30निफ्रायनो बे मोननै जायगायाव टिकेटआ एभेलेबेल जागोन आरो आङो नोंथांमोननो खोन्थानो लुगैदों जोंहा सोनाबहा थानाय स्टेन्ड VIP स्टेन्ड होननानै जोङो बुंदों वेस्ट स्टेन्ड बेहाय जोङो 170 खरि लानाय जागोन सानजाहा थानाय स्टेन्ड जोङो इस्ट स्टेन्ड होननानै बुंदों बाहाय जोङो 100 खरि लानाय जागोन आरो साउथ आरो नर्थ साहा आरो खोलानि जेनाखि स्टेन्ड बाहाय जोङो 50 खरि लानाय जागोन अफलाइन जागोन अफलाइन टिकेट जागोन जोङो अनलाइन बेबस्थाखौ बानायबाय थानाय जादों नैबे गाबोननि मोनसे मेच थांखाङोबा बिनि नेक्स्ट मेचनिफ्राय अनलाइन सेलनि बेबस्थाया कमप्लिट जाहैगोन आरो जोङो अनलाइन टिकेट होनो हानाय जाहैगोन क'क्राझारनि अनगायैबो जे गुबुन जिल्लाफोरनि नायगिरिफोरनि थाखाय मा सुबिदा दं जोङो दा जिहेथु गाबोनबो टिकेट जोङो होगोन बिथांमोनहा फैनानै टिकेटखौ काउन्टारनिफ्राय लानानै नायनो हागोन आरो जोङो गाबोन फुंनि गेजेरनिफ्राय बेबस्था खालामबाय थानाय जादोंखि चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन आरो गसाइगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन बे मोननै जायगायाव जोङो टिकेटखौ एभेलेबेल खालामनो हानाय बायदि मोनसे बेबस्था खालामनाय जादों जेब्लानो बियो कमप्लिट जागोन अब्लानो नोंथांमोननो जोङो मिन्थिहोगोन टाइमा जोङो गाबोन दिनै जोङो 7:45निफ्राय लानानै एराउन्ड 11-12 अक्लक हरनि 12थासोसिम जोङो टिकेटखौ होगोन बिनिफ्राय जोङो गाबोन फुंनि 6:30 जानाय लोगो लोगोनो आरो काउन्टारखौ अपेन खालामफिनगोन काउन्टार अपेन खालामनानै गाबोन 6:30निफ्राय 12:01 बाजिखालिखे जोङो टिकेटखौ होबाय थागोन फुटबल अनसायगिरिफोरनि फारसे मा खावलायनो सानो जिहेथु मैया जेरैबायदि मानसि जानांगौ बिनि बांसिन जादों जुदि गाबोनबो बेबायदि जाजानो लुबैयो नामा नोंथांमोनहा जोङोथ' लुगैयो जेसेबां हायो रायजो राजा बिथांमोना फैथों नाथाय क'क्राझाराव नोंथांमोना बयबो मिन्थिगौ सिटनि लिमिटेड मोनसे केपासिटि दङ दा बे केपासिटिनिफ्राय बाराखौ जोंबो सोनो हाया दा हाबनानैबो मा खालामगोन नोंथांनो जिरायनो होनो हानाय नङा गसंनोबो जायगा थोनाय नङा दा इनफ्रास्ट्राक्चारनि मोनसे लेकिं दङ आसा खालामो फैबाय थानाय समाव जोङो बेफोर इनफ्रास्ट्राक्चारखौ 40,000 50,000 जिरायनो हानाय फेसिलिटिस जोङो मोनगोन नाथाय गाबोननि दिनावबो आङो रायजो राजा बिथांमोनखौ बुंदों 10,000निफ्राय लानानै 13,000सिम जोंनाव जिरायनो हानाय केपासिटि दङ जेसेबां केपासिटि दङ जोङो बिथांमोनखौ लोब लोब फैनानै हाबफैनानै आरो गाबोननि मेचखौ नायनो थाखाय आङो गुरै खावलायहरदों गाबोननि जानो गोनां मेच उडिशा एफसि आरो इन्डियान आर्मी 3 बाजिनाय लोगो लोगो गाबोन किक अफ जागोन 2टा बा 1:30टानि गेजेराव बिथांमोना गासैबो स्टेडियामनि सिङाव हाबनानै जिरायनानै थानांगोन गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन